खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजाफोरखौ आं गिबियावनो बरायबाय। आं दायो दंफैयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि ककिला बालिगाव गामियावहाय बेयावहाय दाख्लै मोनानि शुक्रबारनि 7 बाजियावहाय सासे हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। दा जोङो बिथांमोननि गामिनि एबा न'खराव दंफैयो। बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन, बिथांनि गामिनि सासे आइजोनिफ्राय जों मिथिना लागोन बिथाङा खनसे नङा खननै खनथामसिम जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बिथांनाव जों मिथिनानै लागोन। गासिबो खुलुमबाय, खुलुमनाय हरबाय। दिनै जोंनि न'खराव गोबां दुखु दुखुथिया जानानै दङ। बे न'खराव दिनै मानो होनबा बियो थांनाय शुक्रबारखालि 7 थारिखखालि बियो गोमानाय जादों गथ'खौ गारलांनानै। बिनिखायनो गासिबो जों दुखुआव दङ आरो मानो होनबा दिनै बियो गोबां थगायबाय थानाय जाबाय। खनसे नङा खननै नङा थगायबाय थानाय जाबाय। बे बाराव जोंबो गोबां गामिनि आइ आफा बिदा फंबायाबो बेखौ लेखा लिरनानै लाखादों। एबार खेबसेखौ जों खेनथामखौ निमाहा होबाय, एबारखौ जों निमाहा होनो हानाय नङा होननानै बुंखादों आरो एबार जोङो माने बेखौ मोजाङै मोजां सफैजानो लुबैदों आरो जेरावखि थाया मानो आरो गथ' सासे गालांदों आरो बियो गोबां माबाफोर गारिनि माबा लानायफोरबो दं, डकुमेन्ट सकुमेन्ट गासिखौबो लानानै थांजोबदों। जों मोजां मोनोबा जों बेखौ लाबोफिनगोन। जेरावखि थाया माने जोंनो नोंथांमोना गासिबो खोन्थाहरनांगोन। जेरावखि दङा माने माबा फैनांगोन आरो बेनोसै आंनि बुंनांगौआ। नंगौ, बिथांनि गामिनि सासे आइजोआ जोंनो फोरमायदों बिथाङा खननै नङा खनथाम खनब्रै जाबाय होननानै। दा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जेरैखि जाया मानो नुनाय लोगो लोगो बिथांमोनखौ मोनसे कन्टेक्ट नम्बर डिसक्रिपसनाव होनाय जागोन, बेवहाय खिन्थाहरनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो न'आव मोजाङै मोजां फैफिनजानो लुबैदों। दायो बिथांनि फिसाजोबो दंमोन। बिथांनि फिसाजोआ खै बोसोरसो जाखो आरो फरायसालियाव हाबजेननायसो होननानै जों बोसोरब्रै जाबाय आरो फरायसालियाव हाबजेननाय। दाख्लैसो एडमिसन खालामदोंमोन। गोसो खुसि बिखुनजोआबो एडमिसन खालामना होदोंमोन आरो बेखौ साननैसो सानथामसो दोनलांनानै फैबाय। बियो गोनो गोथो जाबाय थाखायो आरो मानसियानो एसे गोदाव सोरावखा। माने बियो थानो गोसो गैखाया। बेलेग बेलेगजोंबो रायलायनाय खोनायो, बेलेग बेलेगजोंबो लोगो जायो। मालाबा बिखुनजोजोंबो नांलायनाय खमलायनाय जायो, हौवाजोंबो नांलायनाय खमलायनाय जायो। फैसा थाखायाथ' गासिबो हौवा बिखुनजो बिराद अनो, बिबोनांफ्राबो अनो, फिसायाबो जेबो खमि खालामा आरो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय। बिखुनजोआबो मालाय बायदि नङा आरो बिराद सना बिखुनजोआबो। मालाबाबो बेखौ दुखु होफेराखै। बिहावाबो बिबोनांफ्राबो गोरा खोथायैबो बुङाखै। अबावबाफोर दंबा रायजो राजाखौ खावलायहरनाय जाबाय आरो अननानै रिकुवेस्ट खालामनानै जों बिसिबां बे गथ'खौ मोखांखौ नायनानै बिहाव बिखुनजोनि हौवानि मोखांखौ नायनानै सफैफिनगोन होननानै जोंबो आसा खालामनाय थाबाय आरो। जोंनि गामिया जादों बालिगाव गहपुर हालाम थानाय सिङाव दं आरो नोंथांमोना नुयोबा जेरावखि थाया मानो खोन्थाहरगोन जोंनो आरो खबर हरगोन आरो बे न'आव मोजां मोजां सफैफिनदों। जों मोजां मोजां बेखौ नाजावनानै लागोन आरो। नंगौ, बिथाङा फोरमायदों बिथांखौ जेरावखि थाया मानो बिथांखौहाय फैफिनजानायखौ लुबैदों। दायो जोङो बे न'खरनिनो बिनि फिसाय, जों फिसायनि गुदियाव थांगोन। फिसायनि गुदियावहाय थांनानै जोङो सोंगोन थारैनो मा जामारदों आरो लोगोसे माब्रै बेफोरबायदि खारनो मोनखो। जों बेखौ फिसायनियावहाय जोङो सोंनानै नायगोन थारैनो माब्रै बेफोरबायदि जामारखो। नोंथांनि बिसिखौ जोङो खनसेनाव खननै खनथामखौ जों जाबाय होननानै मिथिनो मोनदों। दायो नोंथाङा बेनि सायाव मा खावलायगोन? नोंथाङा फैफिनजानो लुगैयो ना माबा मोनसे राहा लागोन बेखौ एसे फोरमायना खावलायबाय। आंनि साननाय बायदियावथ' जेनेबा खेबसेखौ फैबानो जायो, माने मोजाङै मोजां फैफिनबालाय मोजां। मानो होनबा फिसाजोआबो मैया दाख्लैसो एडमिसन खालामनानै स्कुल थांनाया सानथाम सिगाङावबो दोनलांनो मोनदों। बिनि उनावहाय माने नै दाख्लै शुक्रबाराव हरनि 7था बिलिफांसेयाव माने मानसिया न'आव आंखौ ओंखाम जानो होननाय मानसियानो माने गोमानानै दं आरो ओइदिनखालि। नोंथांजों माबा मोनसे दावरावफोर जादोंमोन नामा ओरैनो? दावरावआथ' जानाय गैयामोन, बिदिथ' जेबो गैयामोन। ओमफ्राय मानसिया आंखौ बे गामियाव न' खाथिनि न'निफ्राय ओंखाम जानोसो लेंहरदोंमोन। ओमफ्राय आं फैना ओंखाम जानो होननानै बबाव थांखो होननानै गाबज्रिफैबा माने मानसियानो न'आव गैया। दा बिलिफां 7थायावनो गोमानानै दङ आरो। दायो बिथांखौ मोनोब्ला माबायदि फैफिनजानायखौ लुबैगोन नोंथाङा? गाव फैयोबा मोजाङै मोजां फैफिनबा मोजां। आरो सोरबा रायजो राजाफ्रा नुबाय बायदोंबा खिन्थाहरबा हामगौमोन। मानो होनबा फिसायाबो उन्दै, दा बिदि माने आलाय सिलाय जायो। फिसानि थाखाय माने एसे बोरैबा मोननानै दं आरो जेरावखि थाया माने न'
फैफिनबा मोजां आरो थाबैनो। बिथांनि माखासे डकुमेन्टसफोरखौबो लांफानानै थांदों होननानै जों खोनानो मोनदों दा नोंथां मा बुंगोन? औ नोंगौ डकुमेन्टसखौबो माने माखासे लानानै थांदों आरो बिनि नामावबो स्कुटि गंसे दिरुननाय दंमोन फाइनेन्सआ बोसोरथामनि बोसोरसेनि होबाय दा माने पासबुक ATM लानानै थांजोबदों दा माने फाइनेन्सबो सोनो हाया आङो बिदि जानानै दं आरो माने गारिबो फाइनेन्सआव लानानै दंमोन बे हिन्जावनि नामाव। ओमफ्राय आंनि साननाया बेनो बेफोरखौ मिन्थिनानैबो मानो बिदि थांनो मोननांगौ न'आव माने फैफिनबा मोजां आरो फैफिनजानायखौ लुबैदों थाबैनो फैबा। नंगौ बिथांनि फिसायाबो रोखायै बुंथिबाय जे जि आइजो गोमानानै दं एबा बिथांनि बिसि गोमानानै दङ बेखौहाय रायजो राजा बिथांमोनहा नुयोब्ला मोनसे जानबुं नम्बरावहाय खबर हरनो थाखाय खावलायदों मानो होनबा बे जानबुं नम्बरखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो लोगोसे बिथाङा बेखौबो फोरमायबावदों जे गावजों जेबो नांलाय खमलाय एबा जेबो जायाखैमोन होननानै बिथाङा फोरमायदों। दायो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि एबा बड'लेण्ड बुब्लि नख'रनिसिम आङो बिदाय लाथ'नाय जाबाय। गोजोन्थों।